बेखौ ओरैनो दिन्थियाखै नाय नोंथांमोना भेन्दिया बेसेबां गोजौ मानलालायना दंफां गिदिर जानानै दङ माने ओरैबायदि थायदों माने बे हाइब्रिद आरो बे ओरैबायदि थायदों गिदिर गिदिर दंफां माबाखौ देखायनो आं नैबे जाबाय दंफां मुरा बिफां जालायनानै दङ नैबे जाबाय दंफांनि मुरा बिफां जालायदों आरो बेनो थांनानै बेनो माने बिफां बायदि जालायदों नोंथांना भेन्दिया फांसेयानो बेसेबांबा गिदिर लेमदोंमोन आरो बे नायनो हागोन नोंथांमोना बे जाबाय औवा मुरा बे औवा दंमोन बेहाय दा औवा गैला दानफायजोब्बाय थांनाय बोसोरनो दानफायदों अरबो सावना होदों नाथाय बेहाय मोनसे देखायनोसो नागिरदों नैबे नोंथांमोननो औवा मुरानि गेजेरावनो लाइ रज'दों बेबो ओरैबायदि गुवार गुवारखा लाइआ मोनसे नै आखाइ मोनसेया थाजोबो आंनिया नै बेसेबांबा गुवार नै आखाइया माने जाजोबो माने सिना लाइ बुंनो हागोन बेखौ ओरैबायदि गुवार माने दा बुंसै आरो बे फांनै फांथामसोल' रज'दों जा रज'दों औवा मुरानि गेजेरावनो बे फांनै फांथामा गोग्गोम जाखादों हासारखौ बुरजा मोनदों खोमा औवा मुरायावसो रज'बावनाय गोगोमखा बेबो माने हारसिं बेरनायसो आरो